सोमोन्दै सार मा फोरमायगोन? दुखुनांथाव आं गभमेन्टनि जानानै आंनि बेक्तिगत जानानै बे दुखुनांथाव जाथायनि थाखाय दुखु फोरमायनाय थाबाय। जोंनि बे कुसुं दैसा गामियावल' बे जाथाया जादों नङा, दुलाराय आसाम आरो काउन्सिलावनो बिटिसि काउन्सिलनि सिङावनो दा जालागासिनो दङ। गुबै बाथ्राया जादों हाग्राया जोबनायनिफ्राय जोबलांदों एबा सेबनायनिफ्राय सेबलांगासिनो दङ, जायखौ जोंनि सरकारा संरैखा खालामनो थाखाय खोब नाजादों। बेवहाय रायजो राजानि सांग्रांथि गैयाबा सरकारा नाजाबाबो हानाय नङा। आरो नोंथांमोननि मेडियानि जथेस्थ' बेवहाय एवारनेस प्रग्रामनि गोनांथि दङ। आसा खालामदों बेखौ जोङो जेराव बे बोसोरथामनि गेजेराव जोङो थांनाय समफोरखौ बावगारहोनायनि थाखाय सान्थि गायसननानै जोङो मोजां आबहावा सृष्टि खालामनो नाजागासिनो दङ। जेखियानो जायाथों, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे कुसुं दैसायाव जों माखासे सिमना बानायना होनाय जादों। बे सिमनानि सेर सेर 6 किल'मिटार सलार फेन्सिं गाबोननिफ्रायनो बानायनायनि थाखाय जों थिरांथा लादों। दा कन्ट्रेक्टरा दिनै बेखौ सार्भे खालामजोबसिगोन। बेनि गेजेरजों जोङो जथेस्थ' हिउमेन इलिफेन्ट कनफ्लिक्टखौ प्रटेकसन होनो हागोन बा होबथानो हागोन होननानै आसा खालामनाय दं। सार, बिथांनि नखरा गोरिब थाखोनि आबाद मावनानै जाग्रामोन सार। बिथांनि नखरनि थाखाय नोंथांनि ओरैनो गभमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय मैदेरजों बा जुनारजों फैनानै जुदि सोरखौबा आक्रमण खालामनानै जिउनि खहा खालामदोंब्ला बेनि रिहेबिलिटेसन होनायनि जोंहा मोनसे सिस्टेम दङ। बिथांनि नखरावहाय दा बे रुंसारि नखरावहाय रुंसारिनि मुङाव बे रुंसारिनि थालांनाय फिसा आरो बिसिनि थाखाय थांना थानायनि राहा लामा होनो थाखाय जोङो सरकारनिफ्राय 4 लाख होनाय जागोन। बेखौ खोब खम समनि गेजेरावनो होगोन। दा आसाम गभमेन्टआ खोब स्पिडआव मावगासिनो दङ। बेखौ मास मोनसेनि गेजेरावनो मोननायनि बेबस्थाखौ जोङो लादों। गतिके जोङो सान्दों, आसा खालामदों बेफोरजों जों मानसिनि जिउखौथ' नोङो 4 लाख थाखाजों बायनो हाया। अब्लाबो माबा मोनसे थांना थानायनि राहा लामा मोननो हाथों गथ'फ्रा होननानै बेखिनि होनायनि बेबस्थाखौ लादों। अब्लाबो आं मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो नागिरदों। जोंहा जिखिनि रिजार्भ हा दङ, बे रिजार्भ हानि सिङावहाय सोरबाया मैदेरजों गाथारजादों, अमाजों अरथारजादों, मैजों सौथारजादों, बेनि रिहेबिलिटेसनखौ जों खिन्थु अनसुंथाइखौ जों होनो हाया। खिन्थु आबादाव फरेस्टनिफ्राय ओंखारबोनानै जिब जुनारा जुदि मानसिखौ एटेक खालामदोंबा